सारअन्थाइ फिल्म प्रडाक्सनाव आं दिनै बे फिल्माव मोनसे मोजां रल मोनदों होननानै आं निजिस्स'। दा बे फिल्मा जोब्बायानोसै, लास्ट एन्डिंसिम दं। अब्ला नैबे फिल्माव मोनसे बुस्थुखौ मोनफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे बे फिल्माव बयबो रायजो राजाफ्रा जोंनि बर' हारिनि हारिमुवारि गासैबो बिथिंनिफ्राय नुनो थांगोन। मोनसे गोदान महर बे फिल्मा दिन्थिगोन। बेखौ नायनानै बयबो मोनसे गोजोननाय मोनगोन। गोदो गोदाय बर' आइ आफा मोना माबायदि रायजो जाबोदोंमोन, बे फिल्माव मोजाङैनो बेरखांहोनो हाबाय। आरो नंगुबैयैनो जे मेमआ बे फिल्मखौ जे गोसो गोथार गोथौ गोसोजों दिनै आवगायबोनानै बे फिल्मखौ दिनै बाया मेङा, दिनै बे फिल्माव दिनै गोसो होनानै जोंनि हारिमु आयदाफोरखौ गासैबो फारि फारि दिन्थिनायजों लोगोसे रायजो जानायजों आरो जोंनि बर'फ्रा माबायदि गावखौनो रैखाथि खालामनो थाखाय माबायदि दावहा नाङोमोन, एसेब्लाबो एक्सन हिसाबै बेयाव दिन्थिनाय जादों। दा बे फिल्माव बयबो रायजो राजाफ्रा बे फिल्मखौ नायनानै गोजोननाय मोनगोन। आं जोबोद हेपि दे बे फिल्माव आं बायदि आर्टिस्टआ जे मोनसे खाबु मोनदों। बेनिखायनो आं गिबियावनो thanks होदों मेमखौ आरो सारअन्थाइ फिल्म प्रडाक्सनखौ। Thank इउसै आरो बयखौबो खावलायनाय थाबाय, बयबो रायजो राजाफ्रा अनसायनाय होगोन होननानै। बे 2025। रिसेन्टलि आं मोननै फिल्माव एग्रिमेन्ट जाबाय। दा फैगौआव एसे जाबावनो हागौ, एसे कन्टेक्टआव दं। मा मा प्रडाक्सनाव कन्टेक्ट जादों आरो? प्रडाक्सनखौथ' माबाथ'वासै, ओरैनो मोननैया एम सानजारां ना बेनायाव आरो नैबे मोनसे, बे मोननै बे कमप्लिट जाखांबासो आं गुबुनखौ एग्रिमेन्ट खालामसिगोन आरो। नैबे सारअन्थाइ प्राइभेट लिमिटेड प्रडाक्सनाव जे नोंथाङा फाव खालामदों, एसे डाइलगखौ होनो हागोन नामा? नोंथाङा माबायदि रल लादों? बेखौ होथ'ला, मानोना मेमा ओरैनो माबाखौ होथ'नो होआखै दा। डिक्लार खालामनो होआखै। डिक्लेयार खालामनो होआखै।